आंनि गोसोआनो अन्थाइ बिखा माबोरै नोंखौ आं बुंना गोजोन होबावगोन दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअखौ नायनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों अन्थाइ बिखा। बेयो मोनसे एक्सन ट्रेजेडि बड' फिल्म। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ दासिमबो फुल आपल'ड खालामथ'वाखै। जोंनि गोथार अनलायनायनि हान्थिलांगोन जों आगानजों आगान सुरलांगोन। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों मिथिसार, राधिका, दिलीप, दैमु, कृष्ण, बिस्टि, रिंखां, अनजालि, अलंबार। लोगोफोर, बिथांमोननि नैबे फैनो गोनां बड' मुभिया जोबोरैनो मोजां जागोन। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों रिंखां नार्जारि आरो पारलें। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन जेब्ला बिथांमोना बे भिडिअनि करिय'ग्राफारानो जादों दैमा आरो दिलीप आरो नैबे भिडिअनि स्क्रिप्टआनो जादों दिलीप सरगयारि। जेब्ला बिथांमोननि नैबे भिडिअनि माबाफोर आपडेट मोनगोन अब्ला आं आरोबाव आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि बे ट्रेलारखौ नायनो थाखाय DS फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै। आंनि चेनेलखौ बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो।